थैबायलै बिसन बिसा मोजां हो आरो बिजाब बायना ला जागोन दे आदा थेंक इउ आदा सिकर सिगारेट सोबनानै फोजोबनाङा दै फैसाया औ जागोन दे ओइ बे सेंग्राया नोंसिनि लोगो नामा जोंनि लोगो नङा बियो अबेनिबा थाफैलाबायनायसो सोंलाय बेनाव मा दाय मावना फैदों बियो जोंनि हस्टेलाव थांना आंनि फट' खेबना फैदों बियो बेलाय मोजांसो नोंखौ मोजां मोनासो फट' खेबदों बियो अन्नानै डिलिट खालामनो हो आदा ओइ मबाइल हर जेबो नङा आगै बियो उनथिंनिफ्राय खेबनायसो इडिटसो बियो अन्नानै दानना हो आदा जेबो नङा दे दानगोन बे बोरैबा इउटुबाव भाइरेल खालामलाबायनानै होबा जाबाय दे जाबाय आब' ओइ आंखौ आब' दा बुं आं दाबो 16 बोसोरनिल' 16 बोसोर नालाय नों बेनिफ्रायनो दान थाब थांदो नङाबा नों बेयाव थाना बुरिसिनगोनसो हैद बुरबक नों मानो फट' खेबहैनांगौ जाखो आंलाय मा फट' खेबदों सिख्लाफ्रा हस्टेलाव बोरै उन्दुयो आं बेखौसो नायनो थांदोंमोन ओमफ्राय देलायनायखौ नुबाय नालाय फट' खेबना लाबोबायब्रा बे नोंसिनि खुजालि गोनां थाफ्लिखौ सामफ्रामबो नायबाय थानांगौ नामाब्रा ओइ नोंसिनि दाबुंब्रा फुरु आंनावल'सो दं बसनावथ' गैयाना बस नै समायना सिख्ला फैलायबाय ओइ जोंगाव थांलाय बिनि मुंखौ सोंहैलाय एक्सकिउज मी व्हाइट बिउटिफुल बाटारफ्लाइ ओइ नोंसोरखौ होनाखै नोंसोर सानैया थां माय नेम इज जेंगाव इफ यू डोन्ट माइन्ड प्लिज टेल युवर नेम तुमुकदां नार्जारी आं नोंसोरखौ खेबसे नुनायावनो सिनायखाबाय माबायदि मानसिफोर नोंसोरजों आंहा इंराजि रायलायनांगौनि गोनांथि गैया आंनि बर' बिमानि रावानो थोजासे सरि आंहा क्लास दङ ओइ र' मा होनदोंमोनलाय इंराजि रायलायनांगौनि गोनांथि गैया होनदों नामा दा माथो सरि ब्रनखो बेनो नोंनि सोंनायनि फिननाया बरिया बर' आइजो औवानि हासिब हमनानै सिला सिबनाय आखायाव गायहेन लानानै बर' आइजोनि उवालाव माइ सौनाय आखायाव जिगाब लानानै थोरसि लथा सुनाय माइ गायनाय खोथिया फुनाय जि दानाय बर' आइजोनि आखाइ बेसे गोरा बेखौ सोर मिथिया जानो बिथांसो बाजाग्रासो मिथिगोन माबेसे सांग्रेमा नुखो थाखाय जालायसिगोन नामालै साला नोंसिनि थाखायनो बे कलेजाव सासेबो समायना समायना सिख्लाफोरा एडमिसन लाफैनो हाला सिस्टार नों थांदो आं नायगोन बिसोरखौ बोरै जादों आंना ओइ बरिया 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 Yes!